गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ गोथार जुलिनि मन्दपाव जिरायबाय मुंदांखा बलिउडनि फावखुंगुर रणबीर कापुर आरो मुंदांखा फावखुंग्रि आलिया भाटआ। सावथुन मुलुगनि सानै बयजोंबो सिनायजानाय महरगिरि रणबीर आरो आलियाया गोबाव समनिफ्रायनो मोजां मोनलायना मैया गोथार जुलियाव गोसो गोरोबना जिरायो। गोथार जुलिनि समाव नीतू कापुर, रिधिमा कापुर साहनी, सनी राजस्थान, शाहीन भाट, महेश भाट, पूजा भाट, करीना कापुर खान, शेफाली खान, करिश्मा कापुर, करण जहर, नाबिया नाबिली नंदा आरो आकाश आम्बानी मोनहा नुजाथिहैयो। उदालगुरि जिल्लानि 37 नं धोनस्रि बियामनि सिङाव थानाय धोनस्रि पिएचडिसिआव इउपिपिएल सरकारा गोरिब नखरफोरनो गासै 50 बान्थिं रानना होयो। धोनस्रि बियामनि सिङाव थानाय धोनस्रि पिएचडिसिआव इउपिपिएल सरकारा पिएचडिसिनि मासिगिरि अनजालु दैमारि, टिसिएलसिसिनि मासिगिरि रुजुगोरा मुसाहारि नुजाथिनायाव रावखौबो राव धोरोम गुबुन राजखान्थि हान्जा बासियालासिनो गोरिब थाखोनि नखरफोरनो गासै 50 बान्थिं राननानै होदों। 50थि रंजालि बैसागो सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। चिरां जिल्लानि बिजनी सिंनि बान्दोगुरि गामिया मैया सनाथि मायथाइ बैसागो फोरबो खुंफुंदों। रंजालि बैसागो खुंफुंनायाव एमसिएलए अमर बसुमतारी आरो गोबां माननि गेदेमा आलासि आरो देंखोगिरि इलिसा बर'मोनहा नुजाथिहैना हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। रुस आरो इउक्रेन दावहानि खौरां। रुसिया आरो इउक्रेन दावहाया से खावसे दान जाबाय। दासिम दावहाया जोबाखै। इउक्रेननि फारसेनिफ्राय बे बाराव रुसनि सायाव गेदेर हामला खालामदों। खौरांनि बायदिब्ला रुसियानि गोहोग्रा दावहारु जाहाज मस्क'भाखौ धंस खालामबाय। बे समाव दरनै हादरनि दावहाया माब्ला जोबगोन बेनि जेबो थि सम नुहुराखै। दावहानि महरा गुबुन गुबुन रुप लालांदों। गोदानै दाजानाय फरायसा आफाद बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बनसुआ गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गोदान सान्थि लानानै बनसुनि जानानै गासै बर' रायजो राजानिसिम जांख्रिथायारि हामलायनाय बावहरदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ मैया बिथांनि न'आव इउपिपिएल दोलोनिफ्राय बरायहैना गोदान बोसोरनि साबायखर बावहैदों। साबायखर बावहैनायाव बिटिआरनि चिफ प्रमद बर', डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी, केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, रायजो सभानि एमपि रानग्रा नार्जारी, एमएलएफोर फारियै जलेन दैमारि, जिरन बसुमतारी, लरेन्स इस्लारि, जयन्त बसुमतारी, भुपेन बर', एम रन्जित बसुमतारी बिथांमोना नुजाथिहैयो। लोगोसेनो गिबि मन्थ्रिनि थाग्रा खुलियाव रंजालि बैसागोबो फालियो। जम्मु काश्मीराव दुंहाव थासारि। जम्मु काश्मीरनि शपियान जिल्लायाव मैया रैखाथि जवानफोरा 4 उदखारिफोरखौ एनकाउन्टार खालामदों होनना पुलिसआ फोरमायथि होदों। मोनसे जायगायारि सुलुंनि बिथाजों रैखाथि जवानफोरा उदखारिफोरखौ गावथारनो हायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सनितपुर जिल्ला बरसला बियाबनिफ्राय बांलादेशआव जुखाम दैथाय हरगोन। सनितपुर जिल्लानि बरसला बिधानसभा बियाबनि आवथायाव थानाय 2 नं सितलामारि गामिनि रायजो नब्लाङाव सनितपुर जिल्ला आबादारि एफार बिफाननि मावखुलिनि दैदेननायाव आरो किउएस नयन फार्मार्स प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि बानजायनायाव मोनसे सुबुं सावराय मेल जायो। बे सुबुं सावराय मेलनि गेजेरजों एनइएमएलआ गासै 25 टन जुखाम बांलादेश हादोराव सिगांसिन बरसलानिफ्राय दैथायहरनाय जागोन होनना बुंथियो बरसला बियाबनि एमएलएआ। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।